Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोरनै जोङो फिल्डआव जिरायनो फैदों नै बिमाबो दं सिख्लाबो दं गथ' गथाय दं ओमफ्राय जोंहा नै मेक्स दङ नै मेक्सआ आंजों बिराद मोजां जिरायदों आरोना लोगोफोरनै इस खोथा मानिजोबो जोंना मेक्सआ नोंथांमोनाथ' सिगांनि भिडिअखौ मिथिखाबाय जायफोर नायदों माने बे मेक्सआ जोंहा बर'नि मुंदांखा हिर' माने एक्टर फावखुंगुर लिंसार एक्टरनि मेक्स आरोना लोगोफोर थ' दिनैबो मेक्सखौ लोगो मोनबाय ओंखायनो अननानैनो ब्लग भिडिअ लाबाय आरोना नै लोगोफोर मेक्सआ जि मोजां दे स्टेन्ड आप उठ स्टेन्ड आप मेक्स नै बैथिं नै फिरफिलि थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बे फिरफिलिखौनो नाहरगासिनो दं मेक्सआ हेन्डसेक लालाय मा नै मेक्सना खोमाया दे दिदिजों हेन्डसेक ला दे हेन्डसेक सेकेन्ड मेक्स सेकेन्ड ओइ मेक्स सेकेन्ड दिदिजों दे दिदिजों सेकेन्ड बादोंदां मेंदों दे सेकेन्ड बादों बिराद बादों लोगोफोर जिरायदों आरोना नै जिरायदों नै उन्दुनाय जिरायनाय रेस्ट लादों आरोना मेक्सआ ओमफ्राय नै गथ' गथाय आरोना जोंहा फैलाव फोथार बारियावहाय नायदो नै लोगोफोर मेक्सआ जि मोजां जिरायखादों नै अन्थाव नै मेक्सआ जि मोजां जिरायदों दादायालाय नोंनि दादाया हो बेना दादा दंना दादा लिंसारा दादा लिंसारा बे आब'नि नङा ना मा जादों बेबा गेलेनो बादों देलाय सिखानो थिनलाय मेक्सखौ आंहा अननो रोङासैबा आयै सना होननाय लोगो थांबायहाय बिब'जों अन्थाव बाथाव आयै फिसाया बिब'खौ सिनायमारबायहाय जि साइज नुखादों नै आयै नों दिदिखौ सिनायो मिथियो फै बेरायनो होनबानो फैयो खोमा ने ओमफ्राय नै जोंहा बिमा नोंथांमोना सिख्ला साननो नाङा दे बिमासो ओरैबायदि मोजां जाखादों बिनानावा आरोना माने फुंदों जि साफा माने रियेलाव साबसिन आरोना लोगोफोर ओइनो थांबाय मेक्सआ माने जोङो बिदिनो ज' जाजाय जिरायलाबायो आरोना लोगोफोर टाइम पासनि थाखाय नै लांदां जायगा नालाय जि मोजांबो नुखायो बोरैबा सिनारिखौहाय औ सिनायबाय मेक्सनि बिमा फैबाय थांसिगोन नामा बेलाय मेक्स बिमाखौ नुहुरनायखाय माने बिमाया डिउटिनिफ्राय फैबाय नालाय मेक्स रुक' इलाय थांसिगोन नै बिमाया फैबाय नालाय थांबाय नै बाय मेक्स बाय ओइ नै बिब'जों थांलायबावो आरो सिदा लामाजों थाङो नै लोगोफोर थांबाय आरोना स' लोगोफोर मेक्सआ थांबाय आरोना लोगोफोर माने मेक्सनि बिमाया डिउटिनिफ्राय फैबाय माने फिरफिलिजों फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नुहुरनाय लोगो खारलांबाय ओरैबायदि बुजिना जाखाथारबाय आरोना लोगोफोर मेक्सआ थ' नै बार जाथावथाव जिरायथावथाव बेयाव फैदोंमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय मेक्सखौ लोगो मोनबाय थ' दिन्थिबाय आरोना लोगोफोर आङो मेक्सखौहाय आरोबाव माने बोथोराबो बैसागो सफैखाबाय नालाय लोगोफोर बैसागो जासि बोथोरफ्राबो बिराद मोजां जाखायो अखा हास्रोदोंमोन दहाय फुङाव ओमफ्राय बिराद मोजां जादों आरो मा साबिया लालाय साबिया ओमफ्राय लोगोफोर जायफोर नोंथांमोना दिनैनि आंनि बे ससे भिडिअखौ नायबाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बयनिसिमबो